Puska nih, puska tasty kali. Good morning. गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोफोर दायो माने स्कुलाव थांनो रेडि जाबाय आरोना जोङो। ओमफ्राय टाइमा बारा जाबाय दिनै एसे लेट जाबाय लोगोफोर। दौबाय थादो। है थाथोंसै दौखाबाय थाला। थांग्रोनोसै लोगोफोर होनबा बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम। दिनै हाखु दाखु जाद्रायबाय एसे। थौ रायखादा। बे एसेल' थायो फै बाम जायो बेयाव दसेनो जायो। टिफिनखौ सोखोना सोदामोनथाय आं बावबावबायसोहाय। टट' लाबाय नै। टाइमा बाराद्राय जाबायहाय दिनै एसे लेटद्राय जाबाय। ओंहाय थौ फैबानो जाबाय। बोखोदोब्रा हाबाब सखसा गलांदों थिखोदो खमसे खम। जाबाय दा? टट' लांना फैबाय जोङो दायो थांगासिनो दं आरोना स्कुलावहाय। हागोन ना मागोनथाय बोथोरानो बोरैबा खोमसि जादों। साथाबो लाबोआसै आं बानानै। बावाखैहाय लाबोखायाखैसो आं लानो बानानै। टट'जोंसो फैखागोन ना सिखाया। मोजां लिरगोन ना लिरहैया? दाबावखा ग्रिन स्पेलिंआ आरो मिथिबाय दा? औ ओमफ्राय औ ग्रिन जाबायना। औ दाबाव दे होबाथाय लिरखा बुजिबाय दा? नङाबा अरनाय नङा मिसा बेदगाल होनगोन। सनालिया गैला बावजोब्बाय होनखागोन मिथिबाय दा? मोजां लिरो दे। मा लिरहैबा मिसाबा दा? नों मोजाङै लिरहैबानो जाबाय दे। स्कुल मोनफैबाय। आयौ ओरैजायनि लामाया गाज्रि जाजोब्बाय। दे बेयावनो लाखिदो दालांसो ट्राफिक स्कुल गलायबाय लोगोफोर थांफिनगासिनो दङ दायो न'आवहाय। माया सोरहानो नोंबा सोरखौ होनदों? दायो न'आव सफैफिनबाय आरोना लोगोफोर स्कुलनिफ्राय ओमफ्राय ड्रेस गानस्राना लानोसै। बे सिखौ दहायो आङो अखा हाहांहाय बरन लाङाखैमोन ना। गिन्जि गानो ना गाना? हा गानला? ओमफ्राय जुथाखौ खुनानै बेयावनो दोनबाय। आयौ एसे जिरायाबा खि जाबावगौ। औ जाबानो जाबायना। गोलाव दंबाय फ्रिसायावबो दंमोन। औ बैयाव खाजाखौ जाला? खाजाखौ जाला होमबालाय? जायोना जाया जायाबाथाय लोगोफोर ड्रेस गानस्राना लानोसै संनोसै। ओमफ्राय बिराद मेंबोनाय उन्दुनोसो ओंखारदों आङो उन्दुनायानो। ड्रेस गानस्रानानै थाबाय गरमनि थाखायनो आखाइ हाब बान्दाखौनो गानफिनबाय आङो बान्दा दा गस्लाखौनो। ओमफ्राय लाइनाबो थांलायबाय आरोना मैयाबो सानसेथ' लाइना गैखाया एकदम 6टा 5टाफ्रावसो फैखादों आरोना लाइनानो एकदम सानसे गैखायामोन। ओंखाम ओंख्रि मोनस्लाबदोंना मोनस्लाबाखैमोनथाय बे समावनो थांदोंमोन। दिनैबो नै थांलायबाय दा। फैगोन ना फैलाथाय गेरेन्थि गैलालाय आरोना। लाइनानो दासान्दि मा जागासिनो दंथाय मिन्थिया आरोना। बबावबासो लाइन बानायदों ना मा जादों मा प्रब्लेम जादों जेबो मिन्थिया। लाइनानो थांलायबाय आरोना लोगोफोर। आं मिन्थिया दादाजों दं दा दादाजों दं। सौखि सिङाव नाय सौखि सिङावसो थायो। आरो मामिनि दुग्रायाव नाय। ओमफ्राय ओंखाम जाननानै लाबाय आङो दालि एसे संबाय। ओमफ्राय मैयानि बेदर एसे दंखायो आङो सङा जेबो आरोना। ओमफ्राय बेजों जाद्लाबायनोसै दा। ओमफ्राय दालि सङाबाबो जासिगोन होनदोंमोन बोराया। ओमफ्राय नानि जानो हानाय नङाना बानलु आलु। मैयाबो एसे बेदर बिदै होदेरनायखौनो बानलु आलौनाय मोन्दों आरोना बेयो माने दालिजों लागायनानै होफादोंमोन आङो। माने गावनो जानो लुगैयो गावनो जानो लुगैनानैहाय बेदर बिदै हो एसे बेदर बिदै होनानै बियो। ओमफ्राय होबाथाय नै बानलु आलौनोसै आरोना जानो हालालाय। बेनि थाखायनो दालि एसे संफिनबाय आङो। मैया एसे दंखायोमोनलै मैयानि संनाय लोगोफोर। दिनै मोनायाव जे आङो बावदों आरोना फ्रिजआव सोनानै दोननो। ओमफ्राय
ओरैनो बेदरफोरखौ सोनानै दोनबाय आङो ओमफ्राय दालिखौ एकदम बावनानै थादों गाहायाव दोन्दोंमोन ना आङो नायसनाखै बेखायनो गाज्रि जाबाय नङाबाथ' बेखौनो जानो हाबायमोन आरोना लोगोफोर संनानै खावनानै लागासिनो ओमफ्राय मार्केटाव थांनांगौ आरोना खामानि दं बे मोनखांबाथाय जागोरनो मायो जाखांनानै थाङो ना जायालासे थाङो नायनोसै दा मा जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय मानि थाखाय थांनो नागिरदों आं देखायगोन आरोना नोंथांमोननो दा नायलांबानो जाबाय दसे नेथ'दो बिराद मेंनाय मोनदों उन्दुनोसो ओंखारदों आरोना मेंनायथ' बाथो मेङाखै उन्दुनोसो ओंखारदों बिरादनो मैयाबो लेट जादों उन्दुनाया आरो मर्निंआवबो होमबाबो बारा गोबाव उन्दुनाय जायासैना बेनि थाखायनो आरोना दिनै सानाव उन्दुनांगोन खिन्थुनांगोन आरो दसेबाबो मानोना गाबोनथ' स्कुलबो गैखाया ओमफ्राय गोसोबायदि गाबोन सिखांनो हाया फारसे सानांगौ लोगोफोरा मैया हराव सायैया दिनै लस मोनलायलायबाय आरोना नङाबा माब्रै माबाबाबो नाङोना बाथोन जागासे मोनो बेनि थाखायनो आङो दिनै साहैथारगोनखि सायथारगोन आरोना लोगोफोर स्कुलथ' गैखाया नालाय सानसुआव उन्दुनो हाबाय आरोना नङा होनब्ला लोगोफोर लस जायो मोननैयावनो जाखानांगौ नङाबा उनाव मोनजानाय नङा आरोना स' दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर नै प्रसाद मोनजाबाय फेरा बाबादामनि बिबोनां उन्दै बै नेपालि लाबोनाय आरोना मोनसेल' होफैदोंमोन आं आरो मोननै बिना लाखिदों आं ओमफ्राय दा नोंहा बिदै हैबावदो उन्दुनाव ओंखामा गाबबाय आंना नै एसेनो बोसोरे थाङोमोन बोराया देग्लाय थांनाय जायासै आरोना लोगोफोर एसे जोंहा फेमिलियाव प्रब्लेम जादोंना बेनि थाखायनो र' ओंखामखौ बन्द' खालामहैगोन आं माने बोराया बोसोरे थाङोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय देग्लाय थांनायासो माने जखन जायो एखननो माने बोसोरे थांबाय थायोमोन आरोना बोसोरबासो बे नों खय बोसोर जाखोलै बोसोरबासो जाबायना नों बाबाजों थांनाया बारबायना जाबायना नों बोसोरबायानो जाबाय आरोना ओमफ्राय देग्लाय थांबा 6 बोसोर जागौमोन बेना ओमफ्राय बेयो गारि गाखोनानै थाङा आरोना थाबायनानैसो थाङो बिसोरो ओमफ्राय देग्लाय जोंहा एसे फेमिलियाव प्रब्लेम जाबायना ओरै जोंनाबो बिमाया ओरै एसे थाखा फैसानिफ्राय एसे प्रब्लेम जाबाय ओमफ्राय आंबो होनबाय आरोना दा थांसैलै देग्लाय होननानैहाय ओमफ्राय गावबो थाङासै आरोना थाबाय ओमफ्राय थाङाबाबो आंहा बे फंबायनाव गावहा प्रसाद बिहरफाखादोंमोन नालाय ओमफ्राय जेनेबा आङो दादानाव जोंनि दादाबो थांदों आरोना आयंनि फिसाला हजोंनि चिरांनि दादाखौबो होनदोंमोन आङो दादा साहा लांदा मैया नांदोंमोन दादा आंनोबो बै माबायाव दंमोन सियाराव खननानै दोननाय माबा सियाराव नङा बै खनानिया बिसना खाथिनिया बाल्थिं सानिया दादायाबो थांदोंमोन नालाय दाखालि फन हरदोंमोन आरोना दादायाहाय ओमफ्रायो गावनो माबा जिनिस हैनो थिनदोंमोन आरोना स्टेसनसिम ओमफ्राय जोंनाथ' बाइकआ गाज्रिना ओमफ्राय जेनेबा माजों थांनो बोरा टट'जों थांनो बिराद बायो ओमफ्राय आं दादाखौ होनदों प्रसाद लाबोफा दादा आंनोबो होननानैहाय पेराखौहाय होननानै बिराद गोथाव मोनो आरोना नैबे पेराखौहाय जानो बिराद गोथाव मोनो बिराद टेस्टि जायोना आयु सेमोनहाय बोराया जोंनि बिबोनां उन्दैबो थांदोंमोन ना सेमोनहाय ओरैबायदि बुरजा पेरा लाबोदोंना ओमफ्रायो लाबोनाया थोआसैना आरो बिहरदेरबावदों आरोना दर्शनावहाय फैसा हरनानैहाय अनलाइनजों फैसा हरबाय बेनिफ्राय दर्शनावबो बिहरदेरबावदों आरोना दिब्बासोना दिब्बानि आरो बिहरदेरबावदों ओरैबायदि पेरा जानो हायोना बोराया ओमफ्राय बयनोबो राननानै हरबायना एफा एफा गलियावहाय जेसेबां न'खर दङ एफा एफा राननानै हरबाय आरोना बयनोबो माने प्रसाद जिनिसना जोंहानोबो होफैयो जोंहाबो हैयो आरोना देग्लायथ' गैया जोंहा ओमफ्राय मोनजाबाय आरोना मालायनिफ्राय दाख्लैबो मोनजाखांबाय खेनसे बै खाथिनि बिखुनजो होफैदों बिसिनाबो आफाया थाङो ओमफ्राय आं दादानाव बिहरदोंमोन लाबोफायाबा बिराद रायगोन आरोना आङो फन हरगोन र' गाबोनफोर होमबा दाहायफोर फन हरगोन आङो स' दालि ओंख्रियानो आंहा हालदै बारासो जाबाय दिनै स' थांब्रफ्लांबाय बोरैबा थावनाथाय भगबान जाने स' लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन र' अखायासो अयथासार हाबाय नै लोगोफोर बाजाराव थांनो होननाया थांनोनो हाथ'लाय नंला दाहायसो थांनांसिगोन बेलासिफ्राव पुरा अखा हाबाय आरोना लोगोफोर जा अखा हाबाय आरोना लोगोफोर मार्केटाव थांनो होननाया थांनो हाथ'नाय नंला आरोना दाहायसो थांनांसिगोन ओमफ्राय ओंखामबो जाना लाबाय जों नानिजों आंजों बिदा गैया बोराय गैया आरोना न'आवहाय मोनसे खामानि दं होननानै ओंखारलांदों बियो दाबो फैयाखै ओमफ्राय जों नानिजों आंजों ओंखाम जागोरबाय ओमफ्राय अखा हादोंना जेबोथ' खामानि जि सुनांगौमोन ओरैनो थाबाय बाल्थिङाव सोनानै दैखराव दोनहैदोंमोन आं सिना थानो थिनबाय नानिनि ड्रेसा बेयाव दङ नानिनि ड्रेसखौ फिसिखायाखै बायगौ मोजां नङाबा मुसिगौमोन ना बियो दाबो माला सुथाबा नागारा गेरेन्टि गैया गाबोन सुनोसै गाबोनबो सेकेन्ड सेटारडे समफोरबो सानडे बन्द'खा नालाय साननाय बे समावनो सुना लानोसै आरोना ओमफ्राय दायो एसे रेस्ट लानोसै दसेबाबो उन्दुगोन आरोना दिनै सानावहाय लोगोफोर बिराद उन्दुनो ओंखारदों स' दाहाय लोगो मोनफिनगोन लोगोफोर स' लोगोफोर अखा एसे हागासिनो दङ नै ओमफ्राय जोङो दासो मार्केटाव थांनो नागिरदों
मानो होनब्ला दहायनो थांनो नागिरदोंमोन दहायबो अखा हाबाय ओमफ्राय दसे आङो उन्दुबाय ओमफ्राय दा थांगासिनो दं आरोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर मा नायनो नागिरदों जोङो ओमफ्राय फुचका मोनजाबा फुचकाबो जाबोगोन आरोना स' फैबाय थादो होनबा लोगोफोर दिनै टट' गाखोनांसिगोन जोंना आसोला टट' गाखोना बियो अखाया बारासिनसो हाबाय ने छाताखौ फुवाथ'लालै टट' लाखानोसै चल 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 सनालिखौ थाख्ला बुरैखाय खालामना दादाजों अखाया एसेसो हाबायलै सनालि ना टट' लाग्रोसै लोगोफोर टट'आव गाखोबाय जोङो थांगासिनो दङ मा लायो सनालि जोङो मार्केटाव फुचका ओमफ्राय फुचका मोनखायो मार्केट मोनफैबाय नै मार्केट गावबासो अस्टार जासिया अखाया गैला ना नै अखा गैला बे फुख्रिया दङब्रा मोनसे जागोन नों सानाव फैनाय एसे दं औ यावसो गाव गैया फुचका दखाना बन्द'बा सेस सनालि माखौ जाबावो आगोन दांलाय दंदां बियो दखान अपेनिं खालामदों नामा मा जाखो दखान अपेनिं खालामदों आरो लेखनानै ना फुचकायानो संखादोंथ' सफैबाय जोङो फुचका जानो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय अखायानो नै गोरलै नागारासैनो आरो थाख्रा हमलायलाय एसे अखा नालाय सनालिया फुचका जानो फैखादों फुचका मोनजासिगोन लोगोफोर फुचका दखान गोदान अपेनिं खालामदों नै बैयावहाय केक दखाननो आलुटा खाली हो नाटा फुचका नै फुचका टेस्टी खाले नै फ्रिज दखानाव साफैबाय आरोना जों सेन्देलाखौ दादा दिप फ्रिज देखा आसेना फ्रिज नायनो फैदों हा बेसे बर'टा लागोन ना छोटो कुन जागासे ओइखाने कत लिटार ओइ र ओके जिज्ञासा गरे अबे बेसेबां लिटार नो डिफ्रिज ना तो ना डिफ्रिज ना 300 लिटार 300 लिटार निले आमी तुम्हार 25000 টাকা নি 300 दायो जोङो दखानाव नोंसोर देखायखाबाय आङो फ्रिज दखान फ्रिज नायनो थांदोंमोन आरोना ओमफ्राय ओरैनोथ' जोंनो जेखौ नांगौ बे गैया ओमफ्राय अर्डार खालामनांगौ होनदों दायो जोङो न'आव माने सानलायनानैहाय अर्डारखौ खालामहरगोन आरोना ओमफ्राय माने जोंहाबो एसे बाजेटनि खोथा थायो नालाय बिनि थाखायनो आरोना लोगोफोर नाम्बार दंखायो हरनाय नङालै जोंहाथ' जेबो खामानि गैया बिनि थाखायनो फैखादों ओमफ्राय एसे माबाफोर मैगंफोर लानानै थांनोसै आरोना लोगोफोर सफैबाय थादों होनब्ला मोनाबाबो मानसिया जोम थाङा टाउनाव गामिफोरनिबाथ' दाहालागै जाखांजोब्बायमोन आरोना लोगोफोर जोंबो थांफिननोसै मिथिया औ दायो जोङो बाजारनिफ्राय थांगासिनो दं आरोना टट' गाखोनानैहाय ओमफ्राय मैगं एसे लाबाय ओमफ्य दायो माने जेबोथ' लानांगौ गैखाया जोंहा बे फ्रिजखौसो नायनो फैखादोंमोन नालाय ओमफ्राय दा मानि थाखाय आं फ्रिज नायनो फैदों बेखौथ' आं उनाव खोन्थागोन आरोना दायो फ्रिज नायनो फैदों ओमफ्रायो अर्डारथ' होबोथ'वाखै मानो होनब्ला नायनानैहाय जोङो न'आव रायज्लायग्रोगोन ओमफ्रायो माबायदिखौ लाबा माबागोन बेखौ रायज्लायनानैसो आं अर्डार होगोन आरोना सिनायखायो
जोंहानाव टिभि बानायफैबाय थाखायो आरोना बियो दानिया नाम्बार दंखायो गाव होनदों ना नोंसोर न'आव थांनानै फैसा हरदो होननानैहाय बिनि थाखायनो दायो अर्डारखौबो थुवासै जोङो न'आव रायज्लायनानै डिसिसन लानानैसो अर्डारखौ खालामसिगोन आरोना ओमफ्राय दायो नै सासेया टट' गाखोआ होनोना ओमफ्य दिनै आंजों लेंनोबो थाब जाथारबाय आरोना ओमफ्राय ओरैनोबाथ' आं आदानि गारिखौ बिनानै लाबोनो सानदोंमोन बाट अखाबो हाबायना एसेनो बिनि थाखायनो नांला दे मानो लामावनो गारिजोंबा अखा हाबा दिगदारबो जागोन होननानै बिनि थाखायनो टट'जों थांसै टट'जोंबो सेफटि जायो नालाय टट'जों फैबाय आरोना उपाय गैया बिदिनो जायो आरोना गारि गोनां मानसिफोरखौ बिराद गाखोनो बायो दायो थांगासिनो दं आरोना न'आव थांगोनसै लोगोफोर लामाया नै माबायदि हाखर हाला दाख्लै एसे हाखोज्रांलाबायथारबाय बिसोरो হ্যাঁ 5 বছরে আর মনে এখন হইলেও যে জবরদস্তি হবে মানুষ মারিয়া কিবা করে এরকম তুমি लोगोफोर दायो न'सिम सफैबाय खुनुरुखुमनो जेबोथ' लानांगौ गैया आं खोन्थाखादों नोंसोरनो फुचका जानो लुगैदों होननानै फुचका जाबाय ज'नो ओमफ्राय फ्रिज नायबाय ओमफ्राय एसे बे दखानावहाय गैया नालाय दस्रा दखानाव नायदोंमोन एखे आरोना दस्रा दखानावबो गैया ओमफ्राय दस्रा दखानाव दामा बांसिनसो बियो ओमफ्राय नैबेयाव सिना जाना नालाय ओमफ्राय गावबो एसे नायनानै हरगोन होनबाय आरोना जेनेबा एसे एनै माबानानैहाय स' ओमफ्राय मार्केटाव एसे मैगं लानानैहाय फैबाय दहाय आं लाबोखादोंमोन स्कुलाव थांनायावहाय आलु पियास बायदिसिना एखेखा मार्केटजों बेजोंहाय माने लाबाय थाग्रा दखान दं नालाय बेयाव एसे खम बायबाय एसे आरो बारासिन आरोना दावखोनानैहाय माने जायगायावनो जायगा दाम बारा जायगायावनो खम आरोना फिसमाथायावबो लाबोखादों आं दहाय एसे ओमफ्राय दा एसे लाबोदों आरोना जानो आन्था मैगंखौहाय स' लोगोफोर ओमफ्राय ब्लगखौबो आङो बांद्राय गोलाव खालामला दिनैनिखौ बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगखौ लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार गुड नाइट